दिनै आंनि बिसिया एसेबां अन्थाइ बिखा एसेबां गावनि फिसा आंगोनि फिसाखौ गावनि थैजों दानायखौ दिनै बे नागारनानै थांदों। आं सानो दा बे गथ' सानै खांहैदों बे गथ'फ्रा सासेबो थाङा। आं मानसि नङा, आं सैमा। आं माबा दिनै रेप केसाव जेलाव हाबदोंमोन नामा? खुलुमबाय मानाव गेदेर जोंना रायजो राजा नोंथांमोनखो आंनि चेनेलाव फिन खेब बरायग्रोना लाबाय। जोंना दिनैनि टपिकआनो जादों जोंना एक्स एनडिएफबि केडार गान्दा बर' बिथाङा गावनि बिसिखो गोसोखांनानै बिथाङा दुखु खस्थ' सहायनानै दा संसार जागासिनो दङ। बिथाङा गावनि जेनोखि बिसि बै बिसिया गावखौ गारनानै गुबुन हौवा लानाय, बै गुबुन हौवा लानानै जायनोखि गावनि बिसिया दाबो गाव जेराव मन्दिराव थाङो बै मन्दिराव बेखौ जोंना गान्दा बर'आ नुहैनानै बिखा खालामनानै बिथाङा रागा जोंनाय फोरमायदोङो। बिथाङा बुंदोङो जोंना गान्दा बर' एक्स एनडिएफबि केडारा गावनि गाव जाय मन्दिराव थाङो बै मन्दिराव बिथांजोखौ लोगो मोनोब्ला बिथांजोनि जिउआबो गैया जागोन आरो गावनि जिउखौबो दान होगोन होननानै बिथांजोआ दुखु आरो रागाजों फोरमायदोङो। बिनिखायनो बिथाङा जोंना गान्दा बर' एक्स एनडिएफबि केडार जाय बिथाङा गावनि बिसिखो दाफै होननानै बै मन्दिराव दाफै होननानै बिथाङा गुरैयै खावलायदोङो। बिथाङा फैनानै मोगा मोगि जायोब्ला माबा जिउआबो थांनो हागौ होननानै फोरमायदोङो। बिनिखायनो गुरैयै खावलायदोङो। जोंना नोंथांमोना गान्दा बर'नि फुल बिबुंथि होनायखौ नोंथांमोना फुल नायजोब A to Z मिथिलांगोन जोंना गान्दा बर'आ मा फोरमायलांदोङो। जोंना नोंथांमोना नायलांदो होमबा गान्दा बर' बिथांनि भिडिअखौ जोबजासिम नायाबा मिथिनाय नङा। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथार। नोंथांमोना नायदो बिदिब्ला। सेंग्राफोरनि बिसिफ्रा आंनि हिन्जाव बायदि दाजाथों। आंनि हिन्जावा आंनि न'आव थानानै मा जोबदोंमोन, जानो जोबदोंना लोंनो जोबदोंमोन। दिनै हौवाखौ खैफोदाव गोग्लैनायखायसो बे गारनानै थांदों। खैफोदाव गोग्लैयाबाथ' जिबनावबो गारनानै थांनो हायामोनलै। मानि थाखाय गारदों? बिथाङा बिथाङा आंनि हिन्जावखौ रावबो नङा, बै बिथां लांनाय हिन्जावा सासे एनडिएफबिनि हिन्जावमोन। बोरै लांनो हाखो बियो? आं बेनि एन्सारखौ आं लुगैयो दा। बै मोनसोरगाव गामिनि सासे गावबुरा आरो सासे बिसिनाव गामिनि लिडारफोर साननाय गैयामोन नामा? सासे फिसाय गोनां गथ' गथाय गोनां दाबो नायफै। बिसोरो दिनैहाय आं गोदानै बुङाखै, सिगाङाव बुंखादों। बे बिथांमोना दिनैसिम जोंनि रायजोजों बा आंजों मानो दिनै रिप्लाइ खालामलायनो हायाखै, रायलायलायनो हायाखै बेफोर खोथाखौ? बिथांमोननि मन्त्रि बसुमतारी आंनि हिन्जाव आरो बेनि फिसाय जि आं मन्दिराव हाबहैयो, फिसाला लोमजादों बिहा, फिसाला दुइसिन। बे बिथाङा माब्ला हाबा जाखो, माब्ला फिसा खाङै सानै खांनो हाखो बियो? मा बदमजों? बे बिथाङा बे मन्दिरावनो आं जेराव हाबो बे मन्दिराव हाबफैयो। नंखायनो अन्नानै बे महित टाइमाव बे मन्दिराव बे ओनसोलाव दाफै। आं नोंसोरखौ निमाहा होबायमोन बिसि फिसाय, नाथाय आं माबा महित टाइमाव थानाय समाव आंबो मन्दिराव थांगोन, नोंथाङाबो माबा मोनसे महित टाइमाव मन्दिराव फैगोन। मोगा मोगि जाबा अब्ला मा जागोन बेखौबो एसे सानदो। आं दिनै आंनि हिन्जावनि थाखाय गान्थ्रि बसुमतारीनि थाखाय आङो दिनै बार खावलायगासिनो दंखायो। नोंथांमोनहा जुदि बे साखाथि बाखाथि फैनानै लायोबा जुदि माबा मोनसे बुहुलाव जाफ्लांबा मोगा मोगि, बेखौ आंनि दाय हमनो मोननाय नङा। आं रायजोफोरनाव खावलायखायो आरो खुलुमो आं। बे दाया आंनाव मोनसेबो थानो मोननाय नङा। जाय बिथाङा जुदि बिखा बिख्लोनिफ्राय गावनि थैनिफ्राय गोजान जाजादों, दा बिथाङा जुदि बे मन्दिराव फैनानै जुदि मोगा मोगि जायोबा, माबा मोनसे जायोबा आं निमाहा होनाय नङा। दाथ' फैमाराखैनो, बेखौथ' हाजारबार खावलायबाय, हाजारबार रायजो राजाफ्रा आंनि कमेन्टखौ बेसेबां खोनासंबावनो बेबायदि जाबाय। नाथाय आंनाव दिनै आंनि बिसिया एसेबां अन्थाइ बिखा एसेबां गावनि फिसा आंगोनि फिसाखौ गावनि थैजों दानायखौ दिनै बे नागारनानै थांदों। आं सानो दा
बे महापाप बे गथ' सानै खांहैदों बे गथ'फ्रा सासेबो थाङा आरो बिनि फिसाया माबा मोनसे जानानै एम्फौ दैनानै थैगोन आरो बे बिथां गान्थ्रियाबो एम्फौ दैनानै थैनांगौ बे सिदा खोथाखा आं बेखौ राइट खोथा बुङो पापआ लासै लासै नांगासिनो दङ पापआ दा फिसाफोरनाव हमजेनबाय हमगासिनो दङ फिसा सानैनाव हमखांनानै फिसायनाव हमगोन बिनि उनाव बिसिनाव हमगोन आं डाइरेक्ट बेखौ बुंखायो बे आं जोबथेसालियाव थानायनि मोदै रथ' रथ' गनायनि हांमा सुरनांनायनि सिमां मोगथां गाबफ्लांनायनि बेनाव बे गान्थ्रि बसुमतारिनाव बे पाप दोखो दोखो नांगोन आरो पापआ नांगासिनो दङ दिनै बिहा धोरोमबो खुलुमनो रोङा बे गावनि फिसाय गदायजों खांहैनाय गथ'आ लोमजानानै दङ बारा गोबाव गैला थाबो दागा फैथों आरो आंहा दिनै गाव हारसिङै मोदोम गोजाल' जेबो गैया मिथिबाय आङो जिउखौ सेक्रिफाइस खालामनो हायो आरो जोबथेसालियाव जेल जानाय जायैया गिदिर खोथा नङा आङो बेखौ दिनै रायजो राजाखौ लानानै गाबोन फुङाव बिसोरखौ आङो एफआइआर खालामगोन अननानै दोनदोंमोन नाथाय आंनो गथ'फोर सानै दङ आं गथ'फोर सानैखौ लानानै जिउखौ खुंलांनो सानदोंमोन नाथाय गले गले बिसोरनि मोखां नुबाय थाबा रावबो जिरायनो गोसो गैया जिरायनो गोसो जाया बेखौथ' आङो जे जाबाय होननानै आङो माखासे रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन जे जालांबाय आं बेखौ माबाथ'ला होननानै नाथाय बे गान्थ्रिया दिनैहाय आंजों नुजासे बै बनसंगुरि गामि सेलेखागुरियाव जि आं मन्दिराव थाङो बेबो मन्दिराव फैयो बेहाय बे फैथ'नो नांलामोन आंखौ अननानै मैथ' टाइमाव नोंनाव निमाहा बियो आं गान्थ्रि बे जायगायाव दाफै नोंनि फिसाया बेमार जादोंना आजार जादों गुबुनाव थां खिन्थु आंबो बाहायनो थाङो खिन्थु आंनि फिसालाया बे मन्दिराव बिनानैसो आंखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लानानै फैनाय नों बे जायगायाव दाफै मोगा मोगि जायोब्ला नोंनि संसाराबो जोबलांगोन आंनि संसाराबो जोबलांगोन आं बेखौ नोंथांनाव आं निमाहा बियो आङो बे जायगायाव दाफै होनबाय थादों आं नोंखौ अननानै दोनदोंमोन नाथाय आङो बेखौ गाबोन फुं समावनो आङो एफआइआर होसिगोन आरो नोंथांखौ आं अनलिया आं बे गान्थ्रि आंनि बिसिखौबो बिनि फिसाखौबो आं बिदि साव होआमोन बिनि फिसाया बिबारफोर बायदि बै बिबार बायदियाव नानिया आंनि फिसाजोआ बे समाव आङो जोबथेसालियाव थांबा 7 बोसोरल' राजाया 10 बोसोर 3 बोसोर देरसिन आं इसिबां खावलायबाय थादों बेखौ मानो फैफिननो हायाखै दाय बुहुला बयनावबो थायो होननानै मा दा आजिखालि आयेनानो बिदि थांबाय नामा अब्लाबोथ' खोथाया ओरै जायो जोंदि गाबोननो सोरबा गुबुन हिनजावखौ लाबोयोबा जोंखौ रायजो राजाया मा डिसिसन लागोन बिसिनि रायजो राजाया मानो डिसिसन लानो हायाखै दाबो एसेबो सावरायाखै मानो दिनै डाइभर्सनि जेबो माबा गैया पेपार गैया दिनै फाथैलाइ बिसिनायनि जेबो गैया मानो सावरायाखै हाबा जाखुमानानै ओरैनो थानो हागोन गगोन सानदों नामा बेहाय रायजो राजा गैया नामा सासे फिसाय गोनां हिनजावा हाबा जाखुमाहैनो बै मोनसोरगाव गामियाव आं मानसि नङा आं सैमा आं माबा दिनै रेप केसाव जेलाव हाबदोंमोन नामा बे आंखौ गारनानै थांनो मानो कमेन्ट होआखै बे बिनि बिमा बिफाखौ बनसंगुरिनि रोदा बसुमतारी बनसंगुरि बेनि फंबाया दिनै लालाय गारलाय 3 हिनजाव लादों थंगा बसुमतारी होनो बिनि बिब'आ 7 जन हाबा लादों सिन्था खालामदो बिनि बिमानिया 4 हौवा गारदों टाइगारगुरियाव हाबा जानानै दं दा सिन्था खालाम जाथियाव थांबा बंस'आवबो थाङो होननाया बेबायदिनो दिनै बियो लाजासै गावनि गथ' गावनि थैजों सोरजिनायखौ गालांनो दिनैहाय बिनि बिमा बिफाखौ आंनो नायजोबोमोन जेथिया बिजामादैया जोबथेसालियाव आर्मि पुलिसजों हमजायो अब्ला बेयो बिसिनि न'खरा गासिबो सिलिंखार हा 3 बिगा दंमोन फिसाजोनो फानदों गान्थ्रि बसुमतारिनि बिमाया बे हाखौ सोर मोनखो बे हाखौ सोरनि फैसाजों बायखो दिनै बे हाखौ सोर फाननानै हिनजावनि केसआव सुखोनांखोबथेसालियाव NDBSआव बिनि सन्जिब बसुमतारिया म्यानमाराव ट्रेनिं होनानै थांदोंमोन हमजादों 1 लाख फैसा थांदों सोर होखो बे फैसाखौ जोबथेसालिनिफ्राय गबोनानै जोंनि बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो खोथाया बेसो जादों आं मानसि नङामोन गान्थ्रि नोंथ' गान्थ्रिसो रुवाथि थानानै जाबाबो आग्रो मोनाखै नोङो दिनै इसे मोजां न'खरखौ गारनानै गुबुन हौवाखौ लायनानै बिराद गोजोननाय दङ खिन्थु खोथायाव ओरै फैयो माने खावनानै जायोबा सोब फिथाइया गोथावसिन जायो बे मोनसे फैयो बिथाङाबो दिनै खावनानै जागासिनो दङ दा बे कुइसनखौ नोंनो सिन्था खालामदो जाय बिथां सन्जिब बसुमतारी गान्थ्रिनि फंबाय दुइसिन बे बिथाङा जेथिया म्यानमाराव ट्रेनिं जागासिनो गुवाहाटियाव हमजादों ट्रेन स्टेसनाव बेनि फंबाया आं नङाबा बोरै गबोगौमोन
1 लाख फैसा गारनानै आङो उकिलनो होनानै बेखौ आङो 3 मासजों बख'नानै लाबोदों सोरमोन बियो गान्दा नंगौना नङामोन गान्थ्रि नों माबनिफ्राय नोंनि नोमफाया दंफां हानानै जायोमोन नाथुर गरनानै जायोमोन आइया बिखुनजोआ आलाय सिलाय सोर नायखो सोर बख'खो दिनै बे बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो सन्जिबा आं बख'आखैमोनब्ला आं सोर नों बेखौबो एसे सिन्था खालाम